बैनी दो फानी सिकला पोरे नहीं हिंके मेरा तो बीकॉम सेकंड ईयर चल रहा है। +2 मेरे पेरेंट्स ही बनाते हैं ये सब। आप लोगों की एज जान सकता हूँ? हाँ जी, मेरी 19 है। मेरी 18। इतना तो कर ही सकते हैं फैमिली वालों को। नुखना बैनी दो फानी हिंके न बस मेहनत खाई पोरी तुतैसी कॉलेज पोरी तुतैसी 12 पोरी तुतैसी ओमाय के मेहनत खाईसी रां आजेवै निजेनि पकेट खरस निजेनि कॉलेज फीस निजेनि जे नांगमानि न तैवै निजेनि मेहनत खाईवै रां आजेवैसी फैमिली नो हेल्प खाईवै निजे रां आजेवै निजेनो सारभाइव खायनो पोरी तुतैनो सोरङै रेसपॉन्सिबिलिटी नावै आजेवै खाईवै दङ फियासिनि न नायखांखेनो बाइट बायदि दी सासनाय नानातिया मानाति सासनाय नानातिया हाय खायरदि सासनाय सावै मांसि तंसनाय मान yang khaga su yangai bong pha su yangai roi me hangkene नानातिया मानै र तखुल लाइसनाय नानातिया बं फा कष्ट जाना पद्रे पर खायबैनो जोंनि ससाइटी ओखनो नौजागै दङ तानि बाङै अमा हाय ओङै थांलां बं फा फोरोंमानि दे जाया ओङै दंलां नाखा जोंनि ससाइटी नि तंमों दे जाया ओङै दंलां बैनि ससाइटी नि जरा इंखेनो रेसपॉन्सिबिलिटी नावैसो अमहाय के खासि जाक खायबै वान्स खायबै लाइव कायसा महाय नै हनै एम खायबै दङो जोंनि ससाइटी ओखनो एमलेस मोंसा नाहर मंकरै मोंसा रेसपॉन्सिबिलिटी ना माने गरै एकदम खासिया खायबैनो एकदम मोंसांनिया खाय कबर हाय जावैनो जोंनि ससाइटी नि जराय इखनो अमहाय के दङै दङ सबानि जाया ओङै दं जोंनि पेरेंट्स नि जाया नाखा तानि अमाहाय जोंनि ससाइटी ओ ओङै दं माहाय तंमों हाय तानि ओङै दं निने वान सावमला तमाबो फाइदिंके बननो हिसाब वान चिनि वान सावमरंबो शेयार खालायनाय जोंनि ससाइटी रं नायखेंखनो जों नुगो जोंनि पेरेंट्स नि जोंनि ससाइटी ओ जोंनि अक्रा साकरा रंनो नुगो किसा खेनो मावानि मुसुगो तमानो फ्रीओ मांसे मावानि मुसुगो मेहनत खायwi आजै नावानि सि मुसुगिया फ्रीओ बतमाने आस जे फानोबा मुसुगलांता ओ दुनियाव जों काम खेनो सायमानो जे फामानैनो ओंथो फ्रीओ मानिया बो फानि थानिबो जरायफ्रा फ्री मानोनो बाट बसासि कुतुक जागो गे ओ दुनियाव केबो नो फ्री रया कायसा नो फ्री बस काम रय तंखांखेनो उनकलगो बनि कायसा रिजन तंनाय कायसा मार्क्सार तंनाय बो बायनो साकावो फ्री रमाने के खायबै दङ गबायतेनो सरकार बहायनो दिने हायो फ्री रवै दंमानि बो फ्री बनि बिसिं कायसा रिजन दङ नों पब्लिक सि ताङै आसु फ्री मुसु मानि बाङैनो जों कामसुर ओङै थाङै जों मेनार खायबानि न पावगै थाङो फ्री मासाय दंखे मेनार खायनि सि मुस पावगैसि थाङो मेनार सि खायाङै थाङो ओ मेनार खाया जोंनि ससाइटी ओ माबायनो जोंनि रायदावबो दिने हायो मेहनत खायावै रेसपॉन्सिबिलिटी नायो अमहाय ओङै दङ अमहाय केनो खासिया खायबैनो अमहाय के एकदम जोंनि ससाइटी नि तंमों हाया दिगि थाङै दङ ओ मानैनो नों सेन्स खायनो मुसु गया सेन्स खायनो मुसु के निजेनि साक्सा रेसपॉन्सिबिलिटी नाव मेहनत खायनो मुसु गया कमेन्ट खाय सायखनादि जोंनि ससाइटी नों बाहाय के नाय मुसु सो हामबाय लाभ यू जाजा खांखेनो शेयार खायदि